তিনি একচুয়ালি 27 তারিখ আগিন অব শিডিউল খাইজাক তিনি চিনি তেব্রা মথাবাই রিংজাক অবকরি হলো জম্পুজলা তিনি মেন এজেন্ডাকে কাইনি দङ কাইসাं कांकाय चिनि अर्गानाइजेशनल स्ट्राक्चार जेमन ताबुक जों कयदिन चिनि बग्रा जों मालायखा अमरन्ति चिनि तिनि और बिसिनि चेयरमैन ताई वाइस चेयरमैन मेम्बर रन्ति जों तिनि जगाव आसक लायखा ओंखाय अर्गानाइजेशन स्ट्राक्चार ठीक खानायनि बागै जेमन बोर्ड कमिटि ओंखाय फार्स्ट लेवलाव दंनाय चिनि ताबुक तिब्रा मथानि जे स्ट्राक्चार अबंखा फार्स्ट कमिटि दंनाय जे प्राइमारी कमिटि आइखा वार्ड कमिटि होनोमोन जों और 7 मेम्बर नि लेस देन 7 मेम्बर केंगिया माने 7 मेम्बर नि कुजु मांगने आमाके चिन अर्गानाइजेशन स्ट्राक्चार नामजक दङ तै आमनि परेंके बुथ लेवल कमिटि दंनाय जत बुथ लेवल मिलुयै खायजंनाय अबके 11 मेम्बर नाय 11 मेम्बर नि साखांनाय कम केंगिया आमाके से दङ ताकेसे दङ चिनि अर्गानाइजेशन स्ट्राक्चार अमनि कुसुंखांके ब्लॉक लेवल नाय जेता ब्लॉक लेवल असिनि अर्गानाइजेशनल ब्लॉक लेवल पॉलिटिकली अम ब्लॉक लेवल अंको हनजागो मुखुनु चिनि तामनाय ताबो सिंगनि समय ब्लॉक लेवल अंको बासा बरक बुसिया ओ ताहनाय बनो चिनि ताबो जे गभर्नमेन्टनि जे ब्लॉकटा नि एडमिनिस्ट्रेशन जे ब्लॉक जंपजला ब्लॉक बिसांगमन्ज ब्लॉक सॉरी विशालगढ़ ब्लॉक आमतिरा बर वानसो एक्चुअली चिनि पॉलिटिकल नि चिन्तिब्रा मथानि अबंखांकाय ब्लॉक लेवल अंकाय चिनि कन्स्टिट्युएंसी वाइज अमाके ब्लॉक लेवल खायजगो अंकाय ब्लॉक लेवल नि परके डिस्ट्रिक्ट कमिटि बा डिस्ट्रिक्ट लेवल नि कमिटि तंनाय आमंके 25 नि कुजु थांबाय 25 नि बिसिङाव मा तंनाय आमहायके चिनि ब्लॉक लेवल नि तो स्ट्राक्चार तिनि जों डिक्लेयार कक सालायखामनो तयै ओंखाय ताकासे एजेंडा दंसिनर तिनि चिनि अपकमिंग 4 जुलाई चिनि बुबाग्रा प्रदुर किशुमानिक बहादुरनि चिनि बर्थडे बिनि बर्थडे सेलिब्रेशन जों और खायनायनि जों तिनि एजेंडा नारगलायखा ओंखाय अलमोस्ट इन डिस्कशन बंगलायखा जोंहाबो चिनि लोकल हॉस्पिटल लगो जों चिनि फुड डिस्ट्रीब्यूशन रो बा कायसा कुन चामुंग डिस्ट्रीब्यूशन खायजंनाय तीनटा हॉस्पिटल दङ चिनि ताकाजलानि सीएचसी दंनाय जंपुजला सब सेंटर दंनाय जंपुजला पीएचसी दंनाय ताकायसा थेलाकुं पीएचसी दङ जों अ जागा थाङै चिनि जारा पेशेंट्स अनो जों फुड डिस्ट्रीब्यूशन खायनाय ताकायसा जों बाजार साबाय खायनाय चिनि जंपुजला बाजार साबाय खायजंनाय ताकाजला बाजार साबाय खायजंनाय चिनि तिब्रा मथानि गै ओंखाय हायनो हाय जों लास्ट पाइदेगि 2टा 2:30 बा 3टा रनि बिसिंगो जों और कायसा चिनि बुबाग्रानि मुङै जों केग्राव रायलायनाय अमके डिस्कशन आंलायजा ओंखाय अब टेक्सनि